खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ नोंथाङा जोबोद खोनालांदो। बिटिसि सरकारनि हेफाजाबाव बिटिआरनि गासै बियाबावनो सुबुं अनसायनाय बिथांखि गियान सोरां आसनिजों फरायसाफोरनो रां आरो अनसुंथाइ होनाया दासिमबो सोलिगासिनो। दिनै बिटिआरनि राकेश ब्रह्मआ ओनसोलफोराव फरायसाफोरनो साफायाव 5,000 रां अनसुंथाइ गथायदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि बिपिएल लेखा थाखोनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव थुलुंगा होनो आरो रांखान्थियारि बिथिङाव हेफाजाब जानाय बादि बे अनसुंथाइखौ बिटिसि सरकारनिफ्राय होनाय जादों होनना मिथिनो हादों। श्रीलंकायाव फेसबुक वाट्सएपजों लोगोसे गासिबो ससियेल मिडियानि बन्द'। रांखान्थियारि हालोदा गाज्रि जानायनि उनावनो बन्द' जायो गासिबो ससियेल मिडियानि प्लेटफर्म आरो मेसेजिं एपफोरा। मख'जाथावदि श्रीलंकायाव मैया 1 एप्रिलनिफ्राय इमारजेन्सि फोसावनाय जादोंमोन। गोबां जायगायावनो हिंसायारि जाथाय जादोंमोन। रैखाथिनि थाखायनो इमारजेन्सि फोसावना होदोंमोन। गासिबो मुवा बेसादनि आंखाल जानायखौ नुनो मोन्दों श्रीलंकायाव, जाय आदारनि आंखालनिफ्राय लानानै गोनांथार मुवा बेसादनि आंखाल जानायखौ लोगोसे बेसेनाबो बारा जादों। बेबायदिनो श्रीलंकाया गोबां हालाय-हाफाय जाना दं। एनडिएफनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि हियारिंखौ फिन फावसायफिनबाय नामा? बुंथिनो गोनांदि थांनाय 29 मार्च खालाराव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि हियारिंनि खालारमोन। नाथाय बे हियारिंआव माखासे जेंनानि थाखाय बे हियारिंआ केन्सेल जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे एप्रिल दाननि 19 खालाराव बे हियारिंखौ लाफिननाय जाबाय होनना मिथिनाय जादों। चिरां जिल्ला महरगिरि आफादगिरि खौरांगिरि मेल। चिरां जिल्ला बर' महरगिरि आफाद बिसासनि बानजायनायाव देग्लाय खुंगा सेथि लांदां बैसागु फालिथाय खुंफुंगोन। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय गुरु बादशाह जोहोलाव सोमला गेलेग्रा फोथाराव फैगौ 10 एप्रिल 2021 अक्ट'खालि लांदां बैसागु खुंफुंगोन। लांदां बैसागु फालिनायाव रां बान्था बादायलायनाय जागोन होनना फोसावदों। दासिमनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।